खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी फिन आरोबाव दिनैबो बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होदों। बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों एरैनो रायजो राजानि मदद होनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। साख्रि गैयै लाइमोनफोरनो बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनायावबो फावसायनानै थायाखै। थिग बेफोरबायदिनो दिनैबो बिटिआरनि गोबां लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायदों बिटिआर सरकारा। नंगौ, हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थाखाय गोबां लाइमोनफोरनो थिसनथाइ बिलाइ रानदों। थारैनो बेखौ बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि बुंनांगोन। बे मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोर आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानाय नुनो मोन्दों। बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों एरैनो रायजो राजानि मदद होनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। साख्रि गैयै लाइमोनफोरनो बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनायावबो फावसायनानै थायाखै। थिग बेफोरबायदिनो दिनैबो बिटिआरनि गोबां लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायदों बिटिआर सरकारा। नंगौ, हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थाखाय गोबां लाइमोनफोरनो थिसनथाइ बिलाइ रानदों। थारैनो बेखौ बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि बुंनांगोन। बे मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोर आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानाय नुनो मोन्दों। बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों एरैनो रायजो राजानि मदद होनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। साख्रि गैयै लाइमोनफोरनो बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनायावबो फावसायनानै थायाखै। थिग बेफोरबायदिनो दिनैबो बिटिआरनि गोबां लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायदों बिटिआर सरकारा। नंगौ, हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थाखाय गोबां लाइमोनफोरनो थिसनथाइ बिलाइ रानदों। थारैनो बेखौ बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि बुंनांगोन। बे मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोर आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानाय नुनो मोन्दों। बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों एरैनो रायजो राजानि मदद होनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। साख्रि गैयै लाइमोनफोरनो बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनायावबो फावसायनानै थायाखै। थिग बेफोरबायदिनो दिनैबो बिटिआरनि गोबां लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायदों बिटिआर सरकारा। नंगौ, हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थाखाय गोबां लाइमोनफोरनो थिसनथाइ बिलाइ रानदों। थारैनो बेखौ बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि बुंनांगोन। बे मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोर आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानाय नुनो मोन्दों। बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों एरैनो रायजो राजानि मदद होनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। साख्रि गैयै लाइमोनफोरनो बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनायावबो फावसायनानै थायाखै। थिग बेफोरबायदिनो दिनैबो बिटिआरनि गोबां लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायदों बिटिआर सरकारा। नंगौ, हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थाखाय गोबां लाइमोनफोरनो थिसनथाइ बिलाइ रानदों। थारैनो बेखौ बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि बुंनांगोन। बे मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोर आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानाय नुनो मोन्दों।